Dolebaरि बैसागु फोरबो आफादनि नै बिराद मोसादों हिन्जावफोरखौ लाबोनाय मोनफैबाय आरो ना एबार हाबानि फालासै बिसोरना जेनेबा बाथौ नालाय एबार बाथौआरि खान्थिजों बर'फ्रा माबायदि हाबा खुङो आं फारसेनिफ्राय देखायलांबाय थानोसै आरो ना बेखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं एबार देखायलांबाय थानोसै
Kemudian juga followers atau nơi apa berada orang besar orang lain nơi apa dah di seperti nơi boleh rahani ini kasih nama zatai lalu apa disebutkan zengku onar zengni gosu bawaiku dahai apa berai batu dahai berkeluarga आखायाव बारनैसो बिबार लानानै आरज गाबदों खुलुमदों आं नोंखौ आफा नाजावदों नोङो गोसो गोथारै आंनि खुलुमनाय आरो बावनायखौ गाहाय बियाफा अबंलावरि गाहाय आफा नाजावदों नोङो आंनि खुलुमनाय आरो आखाइनि दाइनैसो बिबार बिलाइखौ गाहाय आफा बोराइ बाथौ गाहाय
दिनै आं नोंथांमोनखौ साखि लानानै आफा इसोर बोराइ बाथौखौ साखि दोननानै अख्रां सायाव थानाय सान अखाफोर हाथरखि हाला बिफां लाइफां जिब जिबि आरो हाबासालियाव जथुमनाय आइ आफा रायजो राजा बयखौ बसुमतारीखौ गगामुख हालामनि सिङाव थानाय साहा नोलोबारि धर्मजान गामिनि बिफा गोसोखां सितानाथ दैमारि बिमा गोसोखां तिलेश्वरी दैमारिनि गिबि फिसाज्ला मानगोनां गेवलां मुस्रि गेरेमसा दैमारिनि आखायाव थैस' हांस'नि थाखाय गथायना होनाय जानोसै दिनैनिफ्राय आंनि बियादै फिसा गीता बसुमतारीनि जाहोनाय लोंहोनाय गानहोनाय जोमहोनाय निदान आफोद खैफोद नायनाय गासैबो बिबाना बे फिसानि जासिगोन साखि खादो नोंथांमोना दिनै आंनि बियादै फिसा गीता बसुमतारीनि गोथार जुलिनि समाव बोर होदो अननानै रुजुरुमाय Gerem. 이층자의 인자 오단 바그 같이 불라리가 이건 하나. Nhìn bay lớn, giờ cũng đang làm đấy. cái khu vực đó là cái gì? Để coi xem. 이거 수업 자간이거든. 로컬 거자지.
Mấy chiếc kia làm được. Baik doa nung. Mình đến thăm mấy đứa người xem. Beres kan orangnya. Ini bosannya apa beri kulama ya, nah? Udah labubaय. 말하자 바이 비바야 차이나 부자 혼나이 동문. बेखौ बिमाया फोरोंनांगौमोन बिनिफ्राय फेदेरबाय फोलावबाय फिसिबाय आंनो एकदम बिनि खिनाय हासुनाय सुस्रांबाय गारबाय आंनो माबा मोनसे नांगौ गाव दं नियम दं लाया बे माने गार्जेननि बाथ्रा दा आं बुंनांसिगोन दा बिमायनि जानांगौमोन खिन्थु दा गैयिलाय आंनो सिगाङावनो बे आसामनि जिरायबाय मा बुंनो आंनिफ्राय जेबो डिमान्ड गैया आं बेखिनिखौनो बुंबाय आरो माबा मोनसे बुंबावनांगौ अब्लाबो मोनसे नियम दं आरो जिहेतु फिसाखौ होफैबाय न'आव थांनानै मा खोन्थाहैनो बेखायनो मोनसे नेरसोन लांनांगौ नैबे माबाखौ गय जरा फाथै जराखौ माबानानै जुनानै बे फाथैखौ खोन्थानो हरबाय नै आं फिसा हिनजावखौ फैबाय लामाखौ सोंगासिनो दं बेयाव फैगोना फैयाखै बे रायजो नङाबा फिसा हिनजाव दोनफैबाय जेबो फोरमान गैया मा खोन्थाहैनो मा खोन्थाहैनो खुलुमलायनानै ओरैबायदि मोजां जाबाय आगोल माबा मिथिया दा बांसिन माने सम्पर्कआ बांसिन जाबाय आरो थांलाय फैलाय आगोलबो माबामोन दिनैनि बिजामादै
हिन्जाव गोदान लागोखौ आलासिफोरखौ ओंखाम जाहोबायलै नै बेवहाय अमाखौ नै बोलां बिथाङा अमा जासिदों आलासिफोरनो खोमसिथारलै माबाया आलासिफोरनो ओंखाम जाग्राया माथो खोमसि नुवानो माथो दे आदा जादो जालायलायदो दे खोमसि जाबायलै एकदम नै ओरैबो दङ नंगौ दे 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 नंगौ दे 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 ओरैबो जादों आरो ना सेंग्राफ्रा ओंखाम मोनजाबायना दे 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 ओंखाम नांगौबा बिलै औ नै नोंस्राबो ओंखाम मोनजाबायना ओंखाम नांगौबा बिदै लाजिनाङा हिन्जाव गोदान लागोना हिन्जाव गोदान लागानो नंगौ लकेलसोलै ओरैनो जोंना